बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आं जाय बिजाबखौ नोंथांमोननि सेराव बेखेवनो नाजादों बे बिजाबा गांसे बिजाब नङा। एक्चुअली बियो सोरनिबा जिउ जारिमिनजों गोरोबफ्लेनाय लिरथुमना दोननाय गोसोखांथि थफ्लासो बिशम्बि। बहा थांनो सनसुलि? आदामोनासो जेराव लाङो। थै माने आगोलनि सकसिम थांगौमोन आङो। जायगायासो खालि दंना गैयाथाय? फै जायगानि जेबो आंखाल गैया। गारिनि जायगायाबो खालि, मानसिनि जायगायाबो गोसोब्ला आंनि गोसोनि लांदां जायगायाव जिरायनानै थांनो हागोन। नटी बय। गारिखौ बेवहाय मानो लाखिफैखो? आंथ' आगोलनि सकसिमसो थांगौमोन। अजानेमन, नों मा जिंगासिदोंलै? नों जेराव थांगोन जों नोंखौ इयावनो दोनलांगोन दे। इसे पेले थरा मस्ति खालामनोलै। खाबायसो माथो। Woi, ini marbe! Wah, buka sama tele. What? Ada buka! Aku bilang keren nuan udah karena kerja. Siapa kifra kita? Bukan
थांबायबा थांसैथ' होदो मा नायबाय थाखो बिदि सामफ्रामबो नोंल' हिर' जाबाय थाबा जायालै जा नों बेखौनो माबा सानना मा माबा सानना फिननाय थाखानाय सोंलुखौ मानो सोङो नों सोर जागायदों आं ना नों एसे लेट एन्ट्रिसो जाफैनांगौमोन आं बलात्कार जाजोबगौमोन नोङो ओइ नोंनि आथिं आखायाल' सोलिनो सानदों नामा माइन' सिखावनि खसमबो हिनजावसो जामारनांगौमोन नों हिनजाव जानायमोनबा नोंखौनो जखागौमोन आङो धोद मुगै फुगै आंलाय नोंखौ मानो साला सुवारफोर जेबो खामानि उदांस्रा साला सालाफोर बिनिनो फैदों जेबो खामानि उदांस्रा जागारनाय जेबो खामानि उदांस्रा साला जेबो खामानि उदांस्रा बिनिनो फैदों अमाजन फैसाखौ खांना लांजोब्बाय मा खावनानै लांबाय साला सोर हिनजावनि दख'ना सिङाव हाबना दंमोन फैसाखौथ' लांबायानो जौनि माखासे बथलखौबो खावना गालांबाय थै सिथा सोरनि मालाव आखाय होनाय बायदि मोनदों बे सिखावफोरखौ खेबसेल' हमना मोनदों आङो थाफ्लियाव ओरैबायदि बुगोन बिसोरनि थाफ्लाखौ आङो बुयै बुयै ना बाथोनाव सोलायहोगोन आङो Oh my God! बै रांगाव सिखावफोर खालाम थाबैनो सिखावखौ हमनायनि बेबस्था खालामनो हो जागोन माहाजोन बाबु सार सार दाचाला सुरर फुटे बिदि गलानिफ्राय गफायनायनि फिसा स्टप बे आखिखैजाय ना मासि मुथा हा इखैजायनिया मिहि मिहि जादों ना ना मा मोदला दालालि ओं माहाजोना थाफ्लि फानैखौ गोख्रै लाबोनो होदों मा औ माहाजोना थाफ्लि फानैखौ बुयै बुयै ना बाथोन खालामगोन होनलायदों थाफ्लि सोरनि थाफ्लि मा फाग्ला फाग्ला बखिदों नोंलाय है नोंबो बुजिथारा बै सिखाव सानैखौ थाबैनो हमना लाबोनो खिन्थादों आच्छा बेखौसो बुंदों बेखौनो इसिबां सिगियो नामा नो टेनसन दे बे फाग्ला माहाजोननि खोथा बुंबाथाय बिखाफ्रा गुलदुब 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 मोनखांलायलांलै आंहा आया साराबो माथो गिखलाथार दाचाला 5000नि मटर टायार मोदोमाना हनै माहाजोन बोराय फैदों खान्थालाव बेगर गैया ओइ साला जासिगोन रे माहाजोन बाबु थाफ्लि फानैखौ नङा असित सारा सिखाव सानैखौ थाबैनो हमसिगोन होननानै बुंदों
아이진이야 버려. 지니야. 지니. 지니? 시켜버릴까 캡슐 없나면 등한 거. 탑리오 어레이바이디 우건 비전이 탑라고 한거 뭐야 나 맡은 너 설레야 그난 거.